नै आमफ्राय हेरबाय था जों दायो लिसाखौबो लायनो नागिरदोंमोन मिजिंमोननाव माने हजों ज' थांनानै लायफिननो नागिरदोंमोन ओमफ्राय बेवहायथ' आयंआ औ मिन्थिगौ नामा आयंआ एसे रागा जोंनानै दङ नाथाय जेबो नङा जों नांगौबा बिबैनाव दोनहैगोन बेखौ बेखायनो दा मिजिंमोननाव थांनोसै मिजिंमोननाव थांनो ओमफ्रायथ' बिसिनाव गैला होनबा दालाय आं खिन्थानो ना खिन्थायालै बिसोर ज' थांबाबोथ' लोगो मोनखानाय नङा बिब'नावसो दंना खिन्थानोसै खोमालां माथो लाखुमाबाय थानोब्रा जेरावखि थाङा एसे थाब फैब्लानो जाबाय नोंसोरथ' बेयाव थांबा लोगो मोननाय नङालै मा बुंनो सानदों नोंलाय या मानो होनबा बिसोर बेयाव गैयानोबा मिजिंमोननाव गैया बिसिनाव गैयाबा बेजों थांदोंमोन ना बहाथो थांखो होमबालाय आं मिन्थिखायो बहा दं बिसोरो नों मिन्थिखाबावोसो माथो दोनना फैखांबायना आङो आयै गथ'आ मालाबानो दोननानैसो फैबावबाय हास्लाबा नामालै आंजों मम नोंजोंलाय बहाथो हास्लाबनो दे बिब'नाव दं बिसोरो एड्रेसखौ हरगोन आं थांबानो जाबाय बिबौनावसो दंहैलायो होमबालाय दे बेयावनो डाइरेक्ट थांसै होमबालाय ओमफ्रायथ' मेहेरबाय था थेंक्स खोन्थानायनि थाखाय वेलकाम दाथ' आरो नों खोन्थायाबोला जोंहा जाम्थि मिजिंमोनावसो थांसिगौमोन नंगौथ' आंनि आबासना दे थाथ' दे नङा माथो नंगौ दे आंनि मेहेरा बे आंजोंनो फैयासै लिंबाबो गावनि बिमाजों गावनि बिमाखौनो एसेबां बेफोरबायदि बाथ्रासो बुंबावदों बियो नोंनि आइया आंसो ना जुरियासो आरो जुरिनि साइड सोलाबावदों नोंबाय था नै आंनि फिसालानो माबाफोर मुलिसो जाहोबाय नामा बेलाय गावनि बिमाजों एसे मोजां रायलायोबाबो बेफोरबायदिसो बुंहरबावदों उल्था उल्थानो रागा जोंदों मिन्थिगौ अब्लाबोथ' बिदि उल्था उल्था नङामोन आंनि फिसालाया मायाजों नों बेबायदि जादों आबा नोंनि नोमाजों सोरां मैथा खौल बायदि जानोसै नोङो मोजां नङा बिसोरो आबा नोंखौ बिसोर अना नोंनि आइयासो बेसेबां अनो नोंखौ आसलि बिमाखौ सिनायाखै बियो गथ'आ नै मा होनखो आइ औ आइ औ हाबाब एसेबां बायदिसिना जालांबाय नों आंनो खेबसेबो फन हरनानै खिन्थायासै दावराव दावसियानो बाराथार आयै मा होननानै खिन्थाहरनो नोंबो मालाय ओमफ्राय दे आं बांद्राय सम गैया आंहा थांनांसिगौआनो जायखिया आं नोंखौ बे बाथ्राखौल' खोन्थानो फैदों मामि लिसाखौ बेहाय दोनफैथ'नोसै आङो मा जायो जाथोंसै हजोंथ' बिफाया न'आवनो हाबनो होआसै ना आय' हामजाय आबैयालाय बहाथो दङ दालाय सिगाङावनो खोन्थाबा आङो लायगौमोन ना हामजाय गावबो बेयावनो फैबानो जायोमोन ना आइ गावनि बिबैयानो दङ माबोरै फैनो आयै गिनायबो मोनबाय बियो आरो न'आवबो एसे दावराव माबोरै फैनो सानाखै बियो गथ' मानसि रायजागोन मागोन बायदिसिना बुंगोन सानाखै बे न'आवनो बिफायानो बेसेबा रायदों बेसेबा बायदिसिना बुंदों माथो होनबावनो आयै दा नोंसोरखौबो बिदिनो गियाखै बियो औ नंनायालाय नंगौ नाथाय जोंथ' बिदि खालामामोन ना आइ आंलाय आंनि आबैखौलाय अनखायोसो आयै है आं बिदि होनना मिन्थिबा एकदम थांनानैबाबो लायथारगौमोनहाय सिगाङाव खिन्थाहरनांगौमोन आइ दाबा माबोरै दङ बहा दङ गथ' मानसिखौ बिदि खालामो नालाय जावैसोआबो माथो बुंबावनो आयै दाना खालि रागाल' एसे एसेयावनो आरोबा बोरैबा जालांबाय मानसियानो दे बिनि खोथाखौथ' दोनथ' आयै आं रायलायनो फैयाखै बिनि खोथा बिदिनो थाखागोन बे नालाय जायखिजाया आइ लिसाखौ बेहाय लाबोथ'नोसै आङो नों जेबो बुङाबानो जाबाय औ दे फैथो दे बेसेबां थायो गावनि गोसो बायदि न'आनो खाना गावनिबो ओमफ्राय सोरनावथो दंमारोनो मिजिं होननाय सेंग्राया आयै गाव जायजों फैदोंमोन बेजों थांफादोंमोनहाय दा जों बेयावनो थांनो नागिरदों बेखौनो लायनो दे लायाबा बिदि मालायनाव थायो नामा सोरबा जे गन्दगलहाय आयै आं उनावसो खोन्थासिगोन दा नोंनो खिन्थाजोबनो सम गैथ'ला ओमफ्राय आंबो थांफानांगौ ना माथो आइ थांफानांगौबा थांफानोसैमोन आंबो जों गासैबो थांखागोन आयै जुरि आयै ज' थांनानै लायनोसै दे होमबालाय हाव नांखाना गावनि फिसाखौनो बिदि खालामोसै जायासैहाय जावैसोनाबो आं खोनानानै मोजां मोनासै बे जाबाय नोंनि फसायनाय जावैसोसोना आयै बायथ' थांनोसै आङो आयै लिसाया फैयोब्ला नों जेबो सोंनोबो नाङा बुंनोबो नाङा गाव जेरै थायो गोसो थाथो जेबो नङा गावनि बिफाया हजों सोआ मालाय माथो जाखो न'आव आं बिदि नायनानै थाबाय थानो हाया बेखायनो बेयावनो लाबोना दोनफैखाथारनोसै आङो आंथ' मारै फैलाय आयै दिनै बिनानावखौ लायफिनसै खेनसे लाया मानो जानो आबा ओमफ्राय नै आबा दाथ' गोजां बोथोर ना जेकेटफोरा जि गुदुङा मोजां लाखा दे जागोन दे औ बोरैबा गगा मोनबाय बायोबा मा जानांगौ जाखो दे आरामसे जयैनो थांनोसै बुजाय सोमजायबाबो लानानै फैथारनोसै औना आयै ओमफ्राय प्लिज मिजिंखौ जेबो होनालै माने बेयो बिदि नङाथ' नानिखौबो बांद्राय जेबो बुङाबानो जाबाय जों नानिखौ रायाबो बायदिसिनाबो बुङा नङाना आरामसे बुजायनानै लाना फैगोन औना दानाबा मा बुंगोनलै आइमोना गासिबो बेयाव फैजोब्बाय देलै लिसा मा जोङो खिन्थालाबायनोसै गासिबो बेनोथ'
माथो जानोलै जेबो नङा नै सोरां माथो जाखो सेंग्रानावबो सिख्लानावबो गासिबो सोंजोबना लानोसै बेनोथ' सोंखानाय बायदि जायाना ना ओमफ्राय जोंहा नानिया बेजों गोसो मारबालाय नानिखौ गालांखानोसै गोदाव सोराव बुंनाङा दे नङा रा माने गालांखाबा जेबो नङालै एकदम सिरि सिरि था नोङो गावनो सोङोबो माथो दे बेफोरखौ रायलायाखै आङो नै आयै औ मा जाखो बिहामजो दे मामि लिसाखौ लोगो मोनखो बेयाव मोजाङानो जाबाय न' ओमफ्रायथ' मानसिखौ लानानै थांखानोसै लांनायाथ' लांगोन र' एकदम हौवानावबो मोजाङै सोंना लाखाथारनोसै र' नङा माने बाथ्राफोरा एसे क्लियार जाखायोबा मोजां जायो नङाना जोंना आबैयाबो नै बे सेंग्राजों फैथारबायब्ला हायसे मोनथिखानाया मोजाङानो जागोन मा सोंखाबानो जाबायना आबै बेनोथ' आबौ नै नोंसोर सानैखौबो बुंदों आङो नानि जों नोंसोरखौ बेवहाय जेबो रायफैयाखैबो आरो रागा जोङाखैबो जोङो बेखायनो नोंसोर जोंखौ गिनो नाङा आरो औ आबै आरो हा जोंलाय मानोथो रायनांगौ जाखो नोंसोरखौलाय औ मामि नों जेबो गिनो नाङा आरो नोंसोर सानदों जानो हागौ जों बेवहाय माबोरै गुरब्ला फैलायखो दा जोङो नोंसोरखौ बेयाव दं होननानै मिन्थिना मोननायखाय बेवहाय जों नोंखौ लांनोसो फैदों नानि आंखौ लांनो मादै औ नानि ओमफ्राय नोंसोरखौ बेयाव दं होननानै जों मेहेरनिफ्राय मिन्थिनो मोनदों दाथ' नै आबै जों लोगो फैबायबो मामि नों जेराव मेराव बेबायदि गोदाव सोराव थानो जेबो दरखार गैया आइ नि आफाया जेखि बुङा मानो दा जों नोंखौ लांनोसो फैदों आइ औ आबै आरो नों माना खालामनो मोननाय नङा औ रानि आरोथ' जों नोंखौ बेनिफ्राय नोंसिनि आबैमोनाव लांसिगोन आबैमोनाव औ आरो नङाब्ला जोंनावबो थांजायो जोंनि आइयाबो हारसिंसो जाखायो नालाय बुंनो थाङोब्ला नोंहा मेरला न' दङ दे रानि जेबो नोंहा दुखु मोननांगौनि खोथा गैया औ आइ आं नोंनि आबैजों रायलायबोखाबाय दाथ' नों बेफोरखौ जेबो साननो नाङा जे आबैया मा बुंगोन नोंनि आफाया मा बुंगोन नोंनि आइया मा बुंगोन नाथाय दा मोनसे मेन बाथ्रायानो बेनो दा जों मोनसे खोथाखौ मिन्थिनो लुगैदों आरो ज'यैनो दा नोंसिनि खुगानिफ्रायबो गासिबो सैथो बाथ्राखौ जों मिन्थिनो लुगैदों आरो नोंसोर जा सैथो बे बाथ्राखौनो खोन्थाजोबनानै होदो जोंनो नोंनि नोमफायाथ' खर' गरमसो जाबाय बियो खावसे फाग्लासो जाबाय बे बायदिसिना बुंबालाय मा जानो जोंथ' नोंनि न'निनो आंगोना हो आबै दा आरो नोंजों आरो आलुजों गोबां खोथा ओंखारलायबाय लोगोसे नोंजों आरो मिजिंजोंबो गोबां बिदि बाथ्रा ओंखारदों आइ बेखायनो मा सैथो मा नंखाय गासिबो बुंथिना होदो दे जों गासैनोबो दे नानि जेबो गिनाङा मा दं सैथोआ खोन्थाजोबबानो जाबाय औ सैथोआ जेखियानो जाया मानो जोंथ' नोंखौ फोथायखायोना आरो नोंसोर सानैखौबो फोथायगोन जोङो आरो नोंथ' बिदि नंखायाना आइ दे नों बुंना होदो जोंनो नै मिजिं आबौ दे नोंबो बुंना होदो दे आंथ' जानांगौ बेखौनो बुंगोन बे नंगौ इलिसाखौ लानानै खारदोंमोन आं आरो बे आलुजों हाबा जानो नागिरनायखौनो हिन्जाव गोदानखौ लानानै खारदों आं हिन्जाव गोदान माने इलिसा आलुजों हाबा जानोसैमोन आरोना ओमफ्राय हाबानि दिनखालि लानानै खारबाय आं दंलै आरोथ' बे बाथ्राखौ जों दाख्लैनो खोन्थागौमोन नाथाय नोंसिनि आदैया खोनासङासैना आंथ' आबै आं नंखाय बुंफेरालै आंथ' बुंनोबो साना ओमफ्रायथ' मादै इलिसाया आंखौ मददनि थाखाय हेल्प बिहरदोंमोन आंनाव बेखायनो आङो इलिसाखौ हेल्प खालामनो थाखायसो थांदोंमोन औ दाख्लैथ' नोंसोरखौ जेबो बुंनोखौनो चान्सखौनो होआसै मा जाबावगोन बे आफा बर'साजोंबो आंथ' दायनिगिरिया आं नङा आबै बे आलुआसो औ आबौ जों नोंखौ फोथायखायो आरो नों बिदि मानसि नंखायाना औ खनसेहायबोथ' नों जोंखौ गोबां हेल्प खालामदों हानायमानि आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो बाबु दे दानिया नानि नोंबो बुंदो मा सैथोमार औ आबै मादै मिजिङा जा बुंदों बे थारानो बे आलुआसो आंखौ लामा ससेनिफ्रायनो किडनेप खालामनानै लांदोंमोन खालामदों दा बियो नाथाय आं गोसो जानानै थाङाखैथ' आबै बिसोर आंखौ जबरदस्ति लांना बहायबा दोनहैदोंमोन आरोथ' आंखौ जबरदस्ति हाबा खालामनो नागिरदोंमोन बियो आं जे बिनि प्रप'ज खालामनायखौ न' बुंदोंमोन ना जरदार बेखौ सोबादोंबोमोन आङो बाखि बे आलुजों आंजों जेबो सोमोन्दो गैया मादै बे बाथ्राखौनो दाख्लै खिन्थानो नागिरबाय खोनासङा ओमफ्राय आयंआ माथो होनबावनो राजा नोमायंखौलाय आयै आंथ' बुंखादोंमोन ना आं गिफ्ट बायनोसो थांदोंमोन ओमफ्राय आं जेला थांनानै फैयोना अब्ला लामायाव बे आंखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय सानैजों लोगो लानानै आंखौ जबरदस्ति थिखोनानै लांबाय दा आरो मिजिं गैयामोनब्लाथ' आं न'सिम मोजाङै मोजां फैफिननो हागौ ना हायामोनथाय मिन्थिला आं बेखौ मानो होनबा हाबा
हाबानि दिनखालिबो आङो नोंसोरनावबो फन हरदोंमोन नाथाय आननोन नाम्बारमोन ना बेखायनो जानांगौ नोंसोर हमाखै जानोथाय नानि आंबो नायदोंगासिनो आंबोथ' नों न'आव गैयिजों जाबजों फनखौनो नायनाय जायाखै मामि सानखादोंमोन आं आयै हरा नङा आं हरदोंमोन फनखौ नोंसोरनावबो नाथाय जानांगौ नोंसोर बेस्थ'मोनबा आरो आंनाव एसेबां सम गैयामोन ना आबै मानोना आंखौ ओरैबायदि दोनोमोन बिसोरो माने आंखौ ओंखारनो चान्सखौनो होआ ना फन खाथियाव दोनो आंथ' माब्रै कन्टेक्ट खालामोमोन आं नोंसोरखौ जेन सासे गथ'निफ्रायसो आङो मबाइलखौ लाथ'नानै हरदोंमोन मिजिंनाव हरबाय आङो आरो बियो हमबाय बेनो सैथो आरोथ' आङो इलिसाखौ बिदि मोनथिनानै माबोरै थानो हानोमोन दिनै आरो मिजिंआ आंखौ हेल्प खालामनो फैदों आरो बेनो सैथो नाथाय जोंखौ गोरोन्थि बुजिबायना दादिया बेफोर गासिबो बे आलुनिनो प्लेनिं नङाब्लाथ' बिदि जानायानो नङामोन आरो जे आं एसएमएस हरदों आंनि मबाइलनिफ्राय बेबो आं हराखै बेनो हरदोंमोन बा ओरैबायदि ना बे मानसि सासेया सैमाया आंनि फिसाजोखौ एसे खस्थ' होदों बे सैमाया गावखौबो खानानै थिगसे साजा होबासो बुजिगोन र' दाथ' आं सानखादोंमोन नङा जे आंनि फिसाजोआ बिदि खालामनो हाया होननानै औ बिहामजो नंमारगौ नुबायना आयै सैथोआ मा एसे बुङोना आयै मेगनजों नुनाय गासिबो बाथ्रायानो सैथो जाया होननाया बेनि थाखायनो गोबां गन्डगल जाबाय नङासै हनै जोंहा मिजिं बाबुजों आरो नोंजोंबो गन्डगल जाबावबायना औ आरोथ' दे नोंसोर गासैखौबो खोन्थाबायबालाय मोनसे खोथाखौ खिन्थास्राबावदो जोंनो आयं मा इलिसा सिसखौ गोसोखांदोंना मोनथिखायोब्रा आं आयं सोरबाखि गावनि बिफाया फिसाजोखौ गोसोखाङा जागोन आंनि बिफाखौनो नायना मेहेरखौ बेसेबां गोसोखाङो बियो बेयावबो थांबानो बिफायादि बेसे फन हरो आंनाव मानोथो बिदि खालामनायब्रा आयं मानो बिदि खालामनाय मेहेर इलिसानि बाथ्रा नङा मानो नों माना खालामालाय मा सैथोआ सोलायगोन ना नोंल'सो रागा जोंदों बाखि जोंथ' जेबो मोनाखैना ओमफ्रायथ' प्रब्लेमानोथ' मा आयं देनाय बुंनाय प्रब्लेमा मा मोनथिखाया नामा नोङो मा खालामना फैदों बे ओइ so what माथो जाखो ओमफ्रायलाय बेखिनि बाथ्राखौनो रागा जोंबाय आरो नों ओमफ्रायथ' दाया जेराव सिसनि नंखायानोबालाय नोंना नुदोंना मोनथिदोंलै मेहेर बिदि बुंनो बेनि सायावथ' बदनामा आलदाबावना आच्छा बिदिबाथ' बदनामखौसो सानदों नङा होमबा नों आयं बेफोरलाय माब्रा दानि जुगावलाय मोनसे बाथ्रायाथ' नोंनाबो मोजां जाखायाखैना गावनि फिसाजोखौ फोथायनो नागारै बेलेगखौसो फोथायो माने दस्रा बुंनाया गासिबो अके राइट नाथाय गावनिनो फिसाजो बुंनाया नंखाय बा आयं बा बिफा जायोब्लाथ' नों बायदिसो जानांगौ नङा होमबा जायालै नोंजोंबो आयं नों दाबो बेफोरखौ जेबो साननो रोङा मेहेर सोर आं नोंनासो माने साननायानो गथ' गोरलैनि जालांबायलै आयं गाज्रि मोना आरोना माने नुनानैसो बुंदोंलै आङो डाइरेक्ट बुंनायावसो दं आंनाबाथाय बिफाखौनो डाइरेक्ट बुंखायो आं दाथ' आं गिनो रोंगौ ना जेननो दाथ' लाजिनो रोंगौ आङो सिदा बुंनायावसो दंखायो नोंसोर जोंनि सोंनायखौ गाज्रि मोननाङा मिथिबाय दाथ' नोंसोरखौ लानानैबो गोबां सोंथि ओंखारदों नङासै औ आबौ नोंसोर सानैखौबो लानानै दाथ' बाथ्राया ओंखारदोंबा जों बेखौ मिथिनो लुगैदों आरो मा नोंसोर सानैनि गेजेराव बिदि माने मा होनबावनांगौ आंनो सोंसैहाय नै आबौ मिजिं सोंखानायाबो मोजां नङासै बेखायनो सोंनोसां हामा नों जोंनि आबै इलिसाखौ फसायो आरो आबै इलिसा मा नों मिजिंखौ फसायो औ मामि डाइरेक्ट बुंनानै लाखादो दे नोंसिनि गोसोआव मा दङ गिनोबो नाङा लाजिनोबो नाङा नोंसिनि गोसोआव जा दं बुं खुला खुलि डाइरेक्टनो आरो बेफोरबायदि माबाफोर दङब्लाबो जों दङ ना जों बिदि जेबो माने हेंथा खालामा नाथाय जों मिथिनो लुगैयो मादै मिजिंजों आरो आंनि गेजेराव बिदि जेबो गैया he just my best friend right मिजिं जोंनि सोमोन्दोखौ लानानै सोंथि खालामदोंब्लाबो जोंनि गेजेराव बिदि मोजां मोनलायनाय जेबो गैया आं सैथोखौनो बुंदों आंथ' आरो माथो बुंबावनो दे अब्लालाय जोंहा नानिनिफ्रायथ' क्लियार जाखाबाय मिजिं नोंनिफ्रायबो खोनासंनोसै मा जाखो आबौ मिजिं मा जाखो बुंदो इलिसाया जा बुंदों बेनो नंगौ सैथो we just best friend आरो बिनि अनगा nothing आं खालि आंनि लोगोखौल' जाखिनि हायो हेल्प खालामदों नोंनि बेबायदि हेल्प खालामनायखौ जों माब्लाबा बावनाय नङा दे ओंखारहैदो नानि जोंहा न'आव थांनोसै नोंनि आबैनियाव इलिसाया न'आव थांसिगोन मारैथो थाबावनो बेलाय
थांखासिगोन ना दे जागोन दे मादै मिजिं थांदो ओंखारहैदो आंथ' लाखिनोबो मोन्थाय गैखायाना वी जस्ट फ्रेन्ड मा सानोलै बिदा माथो जालायखो खिन्थाना होनसै नामा हनै आइनो नोंसो सिरि सिरि रायलायखुमायोना बाजिजों मा होनदों नोङो जौखि जागोन दे जानला मोनला नङा मा खुसुर खुसुर रायलायबाय थाखो नोंसोरो बिदाया मालाय आइजोबो लोगोफोर दे बिदिबा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो आरोना लाइक कमेन्टखौ हरनो दाबावसै दे लोगोफोर नङाब्लाथ' आङो मा दुखु मोनगोनलै इस नंगौ नामा गोसोफोरा मोजां मोनो आरोलै दे होमब्ला लोगोफोरजों थांथ'दिनिलाय बाय बाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडआव बाय